माला थिगै दंथ' ओंखायनो सिख्लाफोरजों लायथ'फिनो दे खेंखाय माखौ नायगोमबाय थाखो दे फैदो गासै फैदो जागायसै ओमफ्राय नोंथाङा बिनि मा जायो ए बे आंनि गार्लफ्रेन्डसो आं सिंगेल हगारहरा लिंबोनायखाय फैफादां बा दे दिनै फैनो ओमफ्राय नोङो एबारनिफ्राय प्रडिउसारनाव नाम्बारखौ लानानै ओरैबायदि बुरखायगोन आं नोंखौ 28 नाम्बार गोजानाव दोनगोन आं साला दे होमबा जागायसै ना जारौ जायखिया फंबाया नोङो एसे दोरोदना थादो आरोखि दे आदा दे होनबा थाब थाब खालामनोसैलै थांसै आं बैयाव नेहैसै आं दे रेडि रल केमेरा एक्सन दैजिरि आं नोंजों गोसोथोलायनाय समनिफ्रायनो गावखौनो गाव ओरैबायदि माबा नोंनि खोथाल' सानबाय थायो जेरावखि थाङा मानो जेखि खालामा मानो गोसोखांबाय थायो जानायाव लोंनायाव जेरावखि थाङा मानो बरिया बरिया आंना जाबायना आदा नोंनाथ' पारफेक्ट नाथाय हिनजावनिखौ एसे लाजिनाय बादि नुदों आरोखि होनब्लाबो जागोन एसे मोजाङै खालाम दे जागोन आदा एबाराव मोजां खालामगोन आं दे थिगैनो दं जागोन दे बिनानाव दानिया हिनजाव डायलग रेडि केमेरा रल एक्सन इसोर नंगौना नङाथाय नङा जाबाय जाम्बि दाबादियाव अखा जुब जुब हाब्लाबो नोंनि खाथियाव थाब्ला आं सिबावनायसो नङा सिब्लाबो सिनायखौनो थाल मोननाय नङा आङो आयौ एफा गोसोथारो आरो नोङो आंखौ आंबो ना नोंखौ जि गोसोखाङो सान हर जानायाव लोंनायाव जेन'बा नोङो आंनि देहानि मोनसे अंगसो दे बारा गोबाव नेबाय थानांला नैबे आंनि साख्रिया पारमानेन्ट जाब्लानो ग्रोम ग्रोम हाबा लानोसै थिगैनो दं जागोन बिनानाव खिन्थु एबाराव रमान्टिकआथ' रायलायखांबाय नङा होमबा एबाराव नोंसोर सानैजों गोबालायनाय खालामनांसिगोन थारमाने रमान्टिक सिन नालाय माने रमान्टिकनि सिनखौ मोजाङै मजबुत खालामथारनांगोन आरोखि माबोरै गोबाब्ला पाब्लिकफ्रा एट्राक्टेड जागोन बिदिखौ बानायनांगोन आयौ गोबालाय बावनांगौसो आदा गोबायाबा सिनेमा जायो गोबानांगौ मोजाङै होनब्लासो सेंग्राफ्रा नायनो मोजां मोनो अरजाया बिनानाव जेबो नङा जेबो नङा गोबानाया एसे एनैया जाखायोना बिदियालाय आं बै फैफाग्राखौसो गिदों रागा खराथार बेखौ गिनानै बोथिसे ओंखाम मोनजानांगौ फेमास जासिनांगौ जाम्बि मानोथो लाबोफाया आं दोनैगौमोन ना दे जाबाय दा दे दानिया गोबालायनायखौ खालामदो एक्सन अरायबो नोंजोंल' थानो गोसो जायो नों मानो बुजिया जाम्बि जायाखैलै जायाखै मा बिदा बिनानाव बायदि अनलायनानै गोबालायनाय बायदि जायाखै हा गोसोलायनायनि गोबालायनाय जायाखै दे एकदमबारे ओरै गोजा दे मोजां खालामसिन एक्सन औ नोंखौ नङाबालाय आं बहा थानो हाबावनो आयु जा सिल सिलखा मा फाव जाखो बेलाय गोबालायनायसो लाबावबाय र' थांगौ जायाखै नामा आदा दाबो जायाखै खम जादों बिरादनो खालामफिन बरिया दे मा खालामजादों बेलाय मा सुथि लानाय जाखो बियो खालि गोबानायल' आं लाखा फै थांसै दिनैनिफ्राय लाबावगोन नों सुटिं बिदि एसे एनै गोबालायनायालाय थाखायोना रमान्टिक सरावहाय बिदिखौनो लानो मोनाबालाय बोरै जानांगौ ओमफ्राय मानो बिदि बयफ्रेन्ड लालायना फैनांगौ जाखो शुटिंफ्रावलाय गोदोगोन बिसोर गोदोगोन बारा गोबाव गैला मा सेल जानोसै बिदिजोंलाय फिल्म इन्डास्ट्रियालाय गोदाव सोराव मारै जालायखो नोंना खिन्थायो सिनेमाया ओंखायनो आङो बे बाहायखौ होनखादोंमोनलै नोंखौनो लागोन होननानै हाबा जाखानायफ्रासो साबसिन जेबो नङा दाबाजै मेरला एक्ट्रेसफोर दं बिदि बयफ्रेन्ड लानानै फैलायनानैलाय मा शुटिं जानो बोरै मोजां खालामनो हानांगौ साखो गोसोफ्रा फ्रि जालाया बेबो बयफ्रेन्डखौ गिनोसै जोंबो बयफ्रेन्डखौ लाजिनोसै बोरैबा साननोसै जाया बिदिजों मेरला एक्ट्रेस दं आंनाव जेवनो लेंहरना लाबोगोन आं दाना मा जाबावनांगौलै सिनेमाथ' आद्रा जासिगोन गाबोनफोरबा हगारफिनगोन ना हगारफिना जाखो नोंनि खामानियालाय माला मोजां जाफेरखो गासिबो बिदिनोखा नोंना आद्रा खिद्रा बेनोथ' जागानोसैलै फंबाय दिनै आंखौ बिराद लासिंसिं खालामलांबाय माथो मुथा मुथि आङो खावलायहरबावनोसै आरोखि बेखौ
माने सिनेमाव एसे खावसे लाखानाय जाबाय नालाय आद्रा खिद्रा जागोन बेखौ लायाब्ला ओंखायनो बेखौ खावलायग्रोनोसां जाथ्राबा नोंनिखौनो लानोसै ना मा होनो दिनैथ' दोनथ'नांसिगोन थै नोंनि खामानियाबाथाय बिदिनोखा खेंखे खेंसि मानसिना मानो खेंखेखा नालाय हगार हरबाव माथो दा बिनि बयफ्रेन्डआ हगार हराबा गयो फैसा एडभान्स लाखानानै होनबालाय फैसा हरफिननोसै आंनो दे होमबालाय आदा दिनैथ' बहा जाबावनो दे होनबा दे